एभ्रिवान लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो वेलकाम खालामहरबाय। ओमफ्राय आङो दायो मना लादों नै बे मनायावहाय आङो मैगं खागोन। टाउनावहाय आब' दङ सासे, बे आब'नो आं फान्थाव मैगं हैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आङो दायो बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामसैलाय। दायो नायलांबाय थादो नोंथांमोना। माने बिस्रा टाउन नालाय गासिबो मैगंखौनो बायनानै जानांगौ जायो। ओंखायनो आङो दिनै गामिनि मैगंखौ एसे हैनो सानदों, बेसे बायनो जायो नालाय। ओमफ्राय अननानै एसे हैनोसै आङो दायो। आरो खागोदान मोनजायाना। दाखालि जों माबाजों मा होनो फान्थावस्रिजों आंजोंहाय नाफाथिजों आंजों जे फान्थाव मैगं खादोंमोन ना, बेखौ किसुमानफ्रा साफा सानै बिराद गाज्रि कमेन्ट हरदों। मानो बिदि कमेन्ट हरनांगौ दे, आं बिराद बोरैबा मोनो। माने बे मैगंसो ना, जाग्रासो, जोंथ' जेबो गाज्रि खामानि देखायाखैना। बिदिनो गासिबो बेबायदि गाज्रि कमेन्ट हराखै आरो। साफा सानै साब्रै साबासो बिदि हरदों फान्थाव मैगं खानायखौ। जियानो हक, सोरबा मोजां हरदों बांसिनानो कमेन्टखौ, होमबाबो बे साफा सानैया इमान गाज्रि हरदों आरो कमेन्टफोरखौहाय। आब'आ खम मोजां मोनगुलायसिगोन बे मैगं हैनो नागिरनायखाय। माने टाउनसो नालाय बिस्राबो गासिबो मैगंखौनो बायनानै जानांगौ जायो। ओमफ्राय आङो दायो बिब'खौ अननानै मैगं हैनोसै आरो ना, फान्थाव मैगंखौ खाबाय आं नै आं दायो खाखांबाय मैगंखौ बुरजायैनो। ओमफ्राय आं दायो लांसै लोगोफोर। आङो दायो ओंखारखांबाय, मैगं खाना फैनानै रेडि जाबाय आं। मास्क टास्क गानजोब्बाय नै, हाद्रि गुफुङो ना लामाफ्राव, ओंखायनो। ओमफ्राय आं माजों थांगोन नायदो। आंना नै गारिया, बेजोंनो टाउनाव थांसै आङो। बिमा फिसा होख्लायलांसै ने बाबा। ओइ ए खोलैगोन बिदा, दलर दोन। फिसालाया नारनो हागुलायबाय नै, बेजोंनो होख्लायलांसै जोङो। मा होनो एक्सेल गारिजों होख्लायलांसै। मेरला दं माथो। थाव सोनो थिनदो मालायसो नालाय गारियाबो। हौवायाबो स्कुटि बायना होआ नालाय, ओंखायनो हौवाफोरनि गारिखौनो फानलांसै। नै बियो आंनि मालायसो गारिया गथ'ना। थाव सोदों नाहा खावनायना गारिया। सौ बेखौ सौ। आनिखौ ना फैसाया थैला दे गाखोद'। बिमा फिसा होख्लायलांसै जोङो दायो। दा एक्सेल गारिजों गरायमारि थांबा फै। लाबोदो। चलो गरायमारि। लोगोफोर जोङो दायो थांबाय थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो, स्किप खालामा जासे। हौवायाबो गारि बायना होनो हाला नालाय, ओंखायनो बेफोरजोंनो थांलाबायनांसिगोन। बोराय गारिखौ लानानै। माथोहाय स्कुटि लानो थिनबाबो लायाना, हौवायानो बिराद माबाखा अख्राखा। ओमफ्राय जों बिराद मोजांबो मोनदों बिमा फिसा बेरायनो मोननानै। थान्दा मा होनो, लामायाबो बिराद मोजां ना, जेबो प्रब्लेम मोनाखै आरो बिराद मोजां मोनदों। मालाया माइफ्रा गोमो मोनजोबथारबाय नै, जि मोजांनो गोमोनो। नै बिथिं हाबाय माखासे, ओमफ्राय बैथिं मोनजोब्बाय हनै साइडथिंजाय। सफैबाय आङो नै आब'मोनाव, मैगंखौबो लाबोबाय। ओमफ्राय नै आब' बुगालिया मालाय, आब' बुगालिया सगावसो थांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय आं फैनानै दायो मैगंखौ दोनहैसिगोन आरो ने। जि
थांसै ओमफ्राय जारौ अबाव थांदों गैया मासि स्लिम गुफुर नोङो बुरिनो रोङा नैबे आबौआ र' बैथिं थांनां मुलि जादों बा मावजिया मासे मोजां बिसिना ओमफ्राय जोंनासो जि लेथ्रा साफाथार ओइ ओरैनो हर केमेरायाव नाहर केमेरायाव ओरजानाय जाम्बा उथुआ आब' जिरख'आ बोरो ओइ खिन्था आब' जारौआ बोरो आब' जारौआ उइ साला मावजि अबेनि नारें मोनखो दालाय बायनाय जोगोनार बिजौखौबो संनानै जायासै माथो बाय आंनो फुदुंगोन दै नों फुदुंनाङा नों फुदुंनाया थावनाय नङा आं फुदुंगोन आंनो लोंगोन ओमफ्राय आं नोंनि फुदुंनायखौ आं लोङा समायना नै बिथिं न' बानायबावबाय माथो समायना हा भारा होगोन नामा रुम भारा ओमफ्राय उइभिंआ दंना गैला मेसिनल'सै हर आं फुदुंसै आं बेखौ माक्स टाक्स गानबाय थालाहाय दा मम' ओमफ्राय बे मम' बिमाया मम' मिमि हा मम' मिमि लोगोफोर आङो दायो आब' मोनाव सफैबाय ओमफ्राय साहा आरि लोंनानै थांसै आरो ओमफ्राय लोगो मोनफैयासै आङो फिसाजोफोरखौबो बिसोरो बिब' बिनानाव साथाममोन नङाबालाय आं देखायजोबनो हागौमोन गासिखौबो ओमफ्राय नैबे आंजों थाफानाया दानि बियो बिब' देरसिन आरोना नै ओमफ्राय आं साहा फुदुंदों लोगोफोर आंनो फुदुंनानै लोंलांसै दिनै नै गोदौथ'वाखै लामाथिं दोननानै साबिखौ बख'नो बावदों र' बख'ना लाग्रोसां दा गाइखेरा गोदौफुगोन फैदों माबार हा अ थांनाय हेल' मा होनो नैबेखौ आं साहाफोरखौ बांद्राय होफ्लांबायहाय समायना गोखासो जासिगोन नामाथाय एसे बोरैबा होफ्लांबाय आङो आंना बिब'नि फिसाजोफ्रा नै दासो सफैदों लावदुम लावसि बुगालि होनदो दे सा लोंसै गोथावसो जादों सापात बारा जादों होननाया बिराद मोजांसो जादों ने मायनु सा लोंना लोङा दासो मथि नुफिनबाय आं बेखौ मोजांनो मथि जाबायबा साथाम इसोर लोङा फैसानिया बुरिफ्रा मामाजों मामानि लोगो मामायाव लोङा होमबा मिथिया अभी मोमो को लगा आरो मा होदेरलायखो नोंहालाय जारलासो जागोन मा होदेरो मा मायो साया हानहरद' मायनु लोङोना लोङा दिखा ना मायनु रानि सना लोखि आब'नि फिसाजो लों खाव जिरख' बिस्किट लाने गए हैं
आजिरखौ Apa समायना फैदो मोनाबायहाय लोगोफोर साहा आरि लोंनानै लदनोसै बाराबो गोजानबो गैखाया न'आ एसे खाथियानो ओमफ्राय जों सहैगौमानि मोनाहैसिन आरो खोमसि जाहैगोन जों बिमा फिसा सानैजों ने माइनु मालाबा थांब्रा ने बिस्कुट deh lengket mau mana ayah aku nak oh nih main bola Keren bocah ini dari mana bawa Kau di belakang ya mama lagi nanggung ke saya nih mau lagi keren Percaya nih tapi masih isi luang sana orang di gunung mana nih udah đằng xưa này đúng rồi mấy mình cũng làm biết cái gì Iya ba cái nó cao không ta được nó nuôi thằng nào nó nuôi gì nữa nuôi thằng nào nghe là một chuyện là một chuyện nó biết nào được không Tak lagi sedang aku senang deh biết nhau terus cái gì mà làm được Nana semua gue mana mah? sengnya milik nama manusia Mas kan rasa panas ini. Kamu sama nama saya? Hello Hello Enggak. Anh thằng Sơi. Bye bye Mèo. Mana mana Bina? Mimi Mimi. Oमफ्राय फिसानि नामा मा नाम? Momo. Mimi Momo. मालाबा थांबाय नु साथामजों जमानो साब्रैजों मिथिबाय आं थांसैसो मोनाबाय नै खोमसि खोमलाव जाजोबथारबाय ओमफ्राय आं आब'खौ थांसै होननोसै थांसै आब' थादो थांनाय जासिगोन ओं दे फराय लोगोफोर जों दायो न'आव थांसै ओमफ्राय मोनाबायबो नालाय मैगं आरि होखांनानै साहाबो लोंबाय माबाय ओमफ्राय गथ'फोरजोंबो दसे इन्टारेस्ट लाबाय गथ'फोर नायनि रागा जोङो नामा बिसोर माने सिख्लाफोरजों दसे साहा लोंबाय जमा जमानो ना औ बेलेगनिसो सालायनो मोजां सालायनायनो र' मोजांसो नुयोना सालायबा हिनजावफोरखौबो रेजें आरोना दे नों बर'ना होदो दे साबि सोग्रा लामाया इलाय ओमफ्राय फिदिंदो दे स्टार्ट खालामदो स्टेना फिदिंदो सालायनायनो बिदों मोजांखाय गारिखौ बिराद मोजां मोनबायनो नानिया इथिं जायो थांगोन Topa mau tangnai maba ayo mabaya tupan wow समाय दों आन्थन साला लांथार इसे गाखोग्राया कैसा लगा बढ़िया है बढ़िया यही खरीदूंगी हिमालयन नहीं चाहिए मुझे पूरा स्टेन ना थादो दै बाय सनाफोर मालाबा थां ओमफ्राय बै मोजांखौ गोजांबायहाय सुइटार लादों मावदों गोजांबाय होननानै गारजोबनो प्लास्टिक साइसनि जों दायो थांसै लोगोफोर बाय बाय मना बावबोदों आं मा मना बावदोंसो आङो थांलाय मैगं सोनाय लायनालाय
बै माबाया मैगं दोननायाव दङ मनाया बावबोबाय आङो लायथां माइनु दे खारलां बेयावनो मैगं दोनदों ओंखाम संग्रायाव किटचेनाव